मोनसे समाजनि मोजां खामानि मावनायनि थाखाय कर्टनि केस जानांगौ बायध'था जानानै दङ। एनडिएफबि आदामोनखौ जेलनिफ्राय बख'जोब, दिनै बाथा सारमोनखौ जों बाथा बिथांखौहाय जों नायना फैदों, ओरै रायलायदोंबो, मोजां गाज्रि सावरायबाय आरो मानसिया मोजाङैनो दङ। जेरैखि जाया बोसोरसेसो बारा जाबाय, जेखि जाया थाबैनो लोगो मोनफिननायनि खोथाखौ बुंदों। न'खरनि बिसि आरो बिनि गथ' बिसाजो जमा रायज्लायदों। दा जों गावजों गाव नायज्लायाबाथ' आरो उपाय गैया नङा होमबा? बोलो मोनो, आंहाबो केस दं, नै बिहाबो केस दं। जों केस थानायजों थानाय नायज्लायाबा बोरै जानो नङा होमबा? बिथांमोना जोंहाथ' जेबो कन्ट्रिबिउसन गैया जाथियाव, आं बेखौ गाव बुंना लायो। खिन्थु बाथा आदामोना माने हाथियार लानानै सानसे समाव गोबां कन्ट्रिबिउसन होबोनाय, बिथांमोनखौ रायजोआ गोसोआव दङ। गुबुना जेखियानो बुङा मानो अननाय मोजां मोननाय नोजोरा बिसोरनि सायाव दङ। जेखि जालाङा मानो देहाया मोजाङै थाथों जों सानो, आरो थाबैनो बेजों लोगोसे जेसेबां दङ थाबैनो लोगो मोननायखौ जों रायजो राजाया लुबैयो। आरो बेखौनो बुंदों जे दासिम मोजाङैनो दङ होननानै बिथाङा फोरमायदों। दा थाबैनो फैनायनि खोथा निस्सय बिथाङाबो सानदों बा अनुभब खालामदों आरो। दा रायजो राजा बिथांमोना बयबो बुंदों आरोखि, बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो मानो बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव गाज्रि थासारि, जे हमजानाय सैमा दाउ अमाफोरबायदि दुरुं खाजानाय लांजानाय, सिखावफोरबायदि दुरुं खाजानानै लांजानाय, जे मोनसे बे बिराद जोंनि बर' हारिनि गेजेराव जारिमिन हिसाबै जानानै थागासिनो दं आरोखि। दा नै बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो मोनफा मोनफा जाथाय। दा बेनिखायनो बुंदों जोंनि हारिया बड'लेण्ड मोनाब्ला मालाबाबो गोजोननाय थानाय नङा आरोखि। जोंनि हारिनि थाखाय बड'लेण्ड नांथारगोन आरोखि। बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड नांथारगोन। बड'लेण्ड नङाबा जोंनि बर' हारिया माब्लाबाबो गोजोन सुख सान्थि रायजो मोनजानाय नङा बे हादराव आरोखि, बे जायगायावहाय। रायजो राजा नोंथांमोन, हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसे बयखौ बरायहरनाय थाबाय। दा रायजो राजा नोंथांमोना जे आं दा मा टपिकखौ लानानै भिडिअ बानायदों बेखौ दे नोंथांमोना दे थाम्बनेइलाव नायना मोनथिखाबाय जानो हागौ। दा जोंनि बर' हारियाव बिराद दुखु गोनां जारिमिन जागासिनो दं आरोखि। बे जारिमिन हिसाबैनो थाबाय थासिगोन। बिराद जोंनि दानि बर' हारिनि थासारिया बिराद गाज्रि आरोखि। मोनसेनि उनाव मोनसे बायदिसिना जाथाय जानाय एसे जों खोनाबाय थानाय बे नुबाय थानोसै जों ससियेल मिडियानि गेजेरजों। थ' रायजोफोर, दा मेन पइन्टआव फैनोसै आरोखि। मैयाहाय जे एनएलएफबिनि लिडार जे एम बाथा बिथाङाहाय जे फिन आरोबाव पुलिसनि केसावहाय जे कर्टआवहाय जे थांनो गोनां जादों, बिथांखौ जे हमबावबाय खेबसेबाव। दा बिथांखौ मानि जाहोनाव हमदों, दा मानि थाखाय हमदों बेखौ रावबो जेबो बुङाखै, फोरमायाखैबो आरोखि रावबो। दा मानि थाखाय हमजाफिनदों बे बिथाङा एम बाथा बिथाङा मा दायाव हमजाफिनबावखो, दा मा दाय मावदों। दा बिथांखौहाय आं बुंगोन आरोखि, आंनि मोनथिनाय बायदियाव जे सिगाङाव जे मोनसे केसाव जे बिथाङा हमजादोंमोन, जे बे केसखौ जे रायजो राजा नोंथांमोना बयबो मिथिखागौ जानो हागौ, मिथिखाबाय। दा खायफाया बावबायबो जानो हागौ। बे केसाहाय जाहैबाय रां दाबिनायनि सायाव जादोंमोन आरोखि। जे रां दाबिनायनि सायाव बिथाङा सिगां हमजाखादोंमोन खेबसे। दानि केसखौहाय जों जेबो बुजिला आरोखि, मानि थाखाय हमजादों। सिगांनिखौथ' जों सिगांनि दा फोरमायखाबाय। दानि सिटुवेसना दा मानि थाखाय हमजाखो। दा रायजोफोर, बिथां सासे लैहोर लैहोर गयारि आरो बिक्रम दैमारि नोंथांमोना बयबो सिनायखायो। बिथांमोना जे मा बुंदों हमजायैनि सायाव, बिथांमोनाबो जेबो क्लियारिफिकेसन होनो हायाखै। दा बिथांमोनाबो मा बुंदों बिनि सायाव, हमजायैनि सायाव, जे नोंथांमोननो आङो देखायगोन आरोखि। नोंथांमोना जे मोनथिखाबाय जानो हागौ, अब्लाबो हारिनि थाखाय, हारिखौ साननानै, बर' हारिखौ जुदि नोंथाङा बर' जानानै
बर' हारिखौ मोजां मोनोब्ला बे भिडिअखौ नायथार आरोखि। दा बिथांमोना मा बुंदों बिनि सायाव एमबाथा बिथां हमजानायनि सायावहाय लैहोर लैहोर गयारि आरो बिक्रम दैमारिया दे नोंथांमोना नायलांदोल' आरोखि। मोनसे समाजनि मोजां खामानि मावनायनि थाखाय कर्टनि केस जानांनांगौ बायध'था जानानै दङ। एनडिएफबि आदामोनखौ जेलनिफ्राय बख'जोब, दिनै बाथा सारमोनखौ खुलुमबाय। गिबि गिबियावनो दिनै आं गोबाव समनि उनाव दिनै रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायना होनो होनना जों दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों। दिनै बावैसो जों एसे सिगां जों क'क्राझार कर्टआव थांदोंमोन। दा आदा सोंनाय बायदियैनो नंगौ, जोंजों लोगोसे इउनिभार्सिटियाव फरायनाय स्टुडेन्ट, जा साइन्स कलेजाव फरायनाय स्टुडेन्ट, बिथांमोना मोनसे समाजनि मोजां खामानि मावनायनि थाखाय दिनै बिथांमोना कर्टनि केस जानांनांगौ बायध'था जानानै दङ। मानोना जोङो बावैसो एक मास सिगां जेब्ला जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जोंहा जोंनि चिरांनि मोनसे हाग्रा ओनसोलावहाय बा जोंनि चिरांनि दिनै सरलपारा रेन्जनि गेजेरावहाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे इभिक्सन खालामनाय जादोंमोन। बे इभिक्सन खालामनायाव जोङो जोंनि बर' बिमानि गाबनाय, जोंनि उन्दै उन्दै फंबायसाफोर ओंखाम उखैनानैहाय माने हालाय हाफाय जानाय, दिनै न' बां सिफाय जाना उन्दुनो मोनै जोंनि दुखुथिया बिमा आरो बावहाय माखासे प्रेगनेन्ट आब'मोन थानायखौ जों नुनानैहाय अनखांनाय, गोसोआव मोनसे दुखु आरो अनखांनाय फैनानैहाय जोङो लोगोफोर जा हायो एसे एनै जों कालेक्सन खालामनानैहाय, जों आदा अफ्रिबो दंफायोमोन, कालेक्सन खालामनानै जोङो माइरं एसे, दालि एसे, बिस्कुट एसे हैदोंमोन। दा बे जोंनि मावनायनि थाखाय जोंनि मानगोनां माखासे जोंनि लिडारफोर दङ, जोंनि इउपिपिएलनि लिडारफोर दङ। फेरेंगा सार जोंखौ बुंदों जे लैहोर लैहोर गयारि मोनहा दंफां दानहैदों होननानैहाय। नाथाय आं मोनसे प्रश्न खालामनो नागिरदों जे जों दिनै जोंनि बर' बिमा गाबनायाव मोदै फुगारनोसो थांदोंमोन, उखैनायाव जों ओंखाम खब'से दौनो थांदोंमोन। जुदि जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्ट बा जोंनि फेरेंगा सारमोना रायजो राजानि मोजांखौ लुगैयोब्ला जों मोजां खामानि मावनायाव बिथांमोना मानो जोंखौ जेलाव सोनो थाखाय बिथांमोना जेरै जानानै दङ? मा प्रमान होदों जों रायजो राजानो? गावसोरनो बुङो जे जोंनि बिटिआरआवहाय गोजोननाय फैबाय होननानैहाय। गोजोननाय फैदोंब्ला जों इयुन जोलैनो मा फोरोंनो सानदों? आं बुंनो सानदों, नोंथांमोना गोहो दंबा जेलाव थानाय एनडिएफबि आदामोनखौ बख'। गोहो दङब्ला जोंनि एनडिएफबि आदामोन दिनै सुक्ति जानानै फैनाय एनडिएफबि आदामोननो साख्रि हो। गोहो दङबा बिथांमोननो रिहेबिलिटेसनखौ हो। गोहो दङबा मार्टियार फेमिलिनो बिथांमोनखौ साख्रि हो। गोहो दङबा बेफोरखौ माव। जोंखौ बुस्लायस्लाय, जोंखौ जेलाव सोनो सेस्था खालामस्लायस्लाय, गोहो दंबा रायजो राजाया जेखौ लुगैयो मोजां खामानि माव। खावलायदों प्रमद बर' सार नोंथांखौ, जों फंसे फंनै सोंखारिग्रा व्यक्तिखौ जेलाव सोनो सेस्था खालामस्लायस्लाय बै एनडिएफबि आदामोननो साख्रि हो। दुखुथिया न'खर, जाय दिनै दुखुथिया बर' बिमा, बिथांमोना बेसे खस्थ'जों सोलिगासिनो दं, बिथांमोननो साख्रि हो। नङा होमबा आदा? जों बाथा बिथांखौहाय जों नायना फैदों, ओरै रायलायदोंबो, मोजां गाज्रि सावरायबाय। आरो मानसिया मोजाङैनो दङ, जेरैखि जाया बोसोरसेसो बारा जाबाय। दा जेखि जाया थाबैनो लोगो मोनफिननायनि खोथाखौ बुंदों। न'खरनि बिसि आरो बिनि गथ' बिसाजो जमा रायज्लायदों। दा जों गावजों गाव नायज्लायाबाथ' आरो उपाय गैया, नङा होमबा? बोलो मोनो, आंहाबो केस दं, नै बिहाबो केस दं। जों केस थानायजों थानाय नायज्लायाबा बोरै जानो, नङा होमबा? बिथांमोना जोंहाथ' जेबो कन्ट्रिबिउसन गैया जाथियाव, आं बेखौ गाव बुंना लायो। खिन्थु बाथा आदामोना माने हाथियार लानानै सानसे समाव गोबां कन्ट्रिबिउसन होबोनाय, बिथांमोनखौ रायजोआ गोसोआव दङ। गुबुना जेखियानो बुङा मानो अननाय मोजां मोननाय नोजोरा बिसोरनि सायाव दङ। जेखि जालाङा मानो देहाया मोजाङै थाथों जों सानो। आरो थाबैनो बेजों लोगोसे जेसेबां दङ थाबैनो लोगो मोननायखौ जों रायजो राजाया लुबैयो। आरो बेखौनो बुंदों जे दासिम मोजाङैनो दङ होननानै बिथाङा फोरमायदों। दा थाबैनो फैनायनि खोथा निस्सय बिथाङाबो सानदों बा अनुभब खालामदों। आरो दा बेखौथ' फ्राय मिडियाफ्रावनो बुंबाय थानायानो जादों आरो बयखौबो पजिटिभ हिसाबै लानो खावलायदों। आरो आं सिगाङाव बुंबोबाय थादों, खौसेथिखौ रायजोआ लुबैयो, खिन्थु गावस्रा होयो राजनितिकनि नेताफ्रासो। दा थिग बेबायदिनो मोनसे जोङो अनुभब खालामनो हायो, साननो हायो, गमामायैनो जुदि हाग्रामानि अनगायै हाग्रामा बिथांखौ नागारनानै जुदि बिटिसिखौ बासायनाया
गोजानावसो दङब्ला निस्सय हाग्रामाखौ जुदि बिथांखौनो जुदि फेभार खालामदोंब्ला आरो हाग्रामा बिथांजोंसो बिटिसिआ बासायजानाय दङ होननानै जुदि सानदोंब्ला रायज्लायनाया जाफुंगोन होनना आङो बुंदों। आरो बेनो नङाब्लाथ' मानगोनां प्रमद बर' बिथाङाथ' गभर्नमेन्ट खालामबाय थादों नङा होमबा? नङाब्ला मा कारनाव मा जाहोनाव एसेबां दुसि जाबाय, रायजाबाय, बुंजाबाय, मुर्ति बानायना सावजाबाय, सोंखारि जाबाय, दुरबल खालामजानो नागिरबाय, फेजेन जाबाय, अब्लाबो हाग्रामा महिलारि बिथांखौ नागिरनायनि उद्देश्यआनो जाबाय इउनिटि जानो थाखाय खावलायनायनि उद्देश्यआनो जाबाय बेयाव हाग्रामानि बिथांनि अनगायै जेबो गैया होननाय जाबायब्रा नङा होमबा? नङाब्लाथ' नों दुलाराय बर' प्रेस आफादाबो दिनै राजनितिक हानजा नङाब्लाबो नङा होमबा? राजनितिक हानजा बायदि थाफानानै गोबां खामानिखौ मावनो नाजादों खिन्थु जाफुङाखै। बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो नाजादों खिन्थु जाफुङाखै। रायजोनि नोजोरा खिन्थु गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोदों। जुदि बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौब्ला निस्सय हाग्रामा महिलारि बिथांनि मदद नांगोन आरो बिथां नङाब्ला बिटिसिआ रैखाथि गैया होननानै बुंनो साननाय बायदि हाग्रामा महिलारिखौ दिनै नागिरनाया जोंनि थाखाय बिराद प्लास पइन्ट जादों आरो बर' रायजो राजाया बिटिसि रायजोआ लुबैदों आरो बेखौ जानोबो हागौ बिथांमोना जुदि मोजां थांखिजों फैनानै रायज्लायफैदोंबा आरो बेखिनि बिटिआरनि रन्जित बसुमतारी बिथाङा जौ आरो गाइखेरजों बिपिएफआ जौ लोंनानै खामानि मावो आरो इउपिपिएलआ गाइखेर फिथाइ सामथाइ जानानै खामानि मावो होननानै मा फोरमायदों? दा बिथांनि खोथायाव आं बिदि एन्सार होगोन एसेबां गोथौ माबा नङा बियो बे राजनितिकनि मोनसे भाषा मिनिथावनाबो जायो नङा होमबा? दा आं गोदोबो बुंदों जायफोरा हाथियार लानानै जाथिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोबाय बिसोरबायदि नेताफोरखौ दैदेनगिरिफोरखौ खोब खम आं क्रिटिसाइज खालामबोदों। माने आं बुंबोआखैनो रायबोआखै। गोबां गिदिर गिदिर दङ, मबाइलावबो दङ, एनभेलपफोराव स्टिपल मारिनाय दङ, खिन्थु आं सोंखारिबोआखै। मानो? सनमान होनायनि थाखाय। खारन बिथांमोन बायदि सेक्रिफाइस खालामनो जों हायाखै। बिथांमोन बायदि हाथियार लानानै हरसे माने ओंखाम मोनजायै हाग्रायाव थानानै जुद्ध नांनो जों हायाखै। जों बुंनोनो समाया। अब्लाबो फेरेंगा सारा मोनसे खोथा बुंबाय, मोनसे बे मिनिथावना मोनसे जक्स बाय जाहैबाय। बिथांनि माबायाव आं एसेबां गिदिर रिएक्सन नङा, आं बेखौनो बुंगोन आरो। मोनसे खोथाया दे जोंनि बर' हारियाव दा बिराद सोलिगासिनो दङ मोनसे खोथाया आरोखि। दा रायजो राजा नोंथांमोननो फोरमायनो सानगोन दे नोंथांमोनानो रायजो राजा नोंथांमोनानो दे बे खोथाखौ बुंदों बयबो आरोखि। दा बिथां एमबाथायाथ' हमजाबाय, दा मानि थाखाय हमजाबावखो बेखौथ' जेबो मिथिया। आरो दा बिनि सायावहाय माखौ डिपेन्ड खालामनानै बुंदों होनोब्ला जे दाख्लैसो बावैसो 2020 मायथाइयाव जे बिटिआर एकर्ड जानानै थांनाय, दा बेखौ लानानै बुंदों आरोखि जे बिटिआर एकर्ड, जे पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो जे बर' हारिनि जे जोहोलावफ्रा, जे बिग्रायारि हान्जाफ्रा, जे एमबाथा बिथाङा जे आरो फिन जेलाव थांनांबावबाय, दा मानि थाखाय थांनांखो माखो बेखौथ' जेबो मिथिला। दा रायजो राजा बिथांमोना बयबो बुंदों आरोखि बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो मानो बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव गाज्रि थासारि, जे हमजानाय सैमा दाउ अमाफोरबायदि दुरुं खाजानानै लांजानाय, सिखावफोरबायदि दुरुं खाजानानै लांजानाय, जे मोनसे बे बिराद जोंनि बर' हारिनि गेजेराव जारिमिन हिसाबै जानानै थागासिनो दं आरोखि। दा नै बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो मोनफा मोनफा जाथाय। दा बेनिखायनो बुंदों जोंनि हारिया बड'लेण्ड मोनाब्ला मालाबाबो गोजोननाय थानाय नङा आरोखि। जोंनि हारिनि थाखाय बड'लेण्ड नांथारगोन आरोखि। बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड नांथारगोन। बड'लेण्ड नङाबा जोंनि बर' हारिया माब्लाबाबो गोजोन सुख सान्थि रायजो मोनजानाय नङा बे हादराव आरोखि, बे जायगायावहाय रायजो राजा नोंथांमोन।